tu bilai tu malah. जों गोविंद हल गायसा आजागाव थैनाय खुमलुं डिभिसननि रिफर्म खायनो दिनै समायसा लायनानै बनानै होनाय पार्टीनि काज खायनो जातिनि काज खायनो होनाय जों आरो गेट रिंनानै कक दिनै 11टाव आवनोसै सिगां किछु सिपिएमनि बर'बो दङ गाहामखै सिनो चेयारमेन दं ताय किछु सिग्रामा थाखाय नेत्रि दं आद्रबो दङ बर' खायै जोंनो सागा रावसिन मिटिं दंमोन ओमफ्राय आबो यागल जों दंखौ दंखानै भिडिअ बायमालनिया थांगा जे भिडिअ बायमालनि भिडिअ फायखौ आबो यागल ओमफ्राय जों नंखौ सालायका सालायबाय यागल दारो केनो बियार बदल खरसा बरक बहग बुइरका गा जागाव आं दारो केनो गोबां थांफोरो सना कुमार त्रिपुरा खायसे त्रिपुरामो थानि बा आगे आगे तो खायसे सिपिएम खायसा बा जागाव आनु लाथेरे कांका आंथिलायरका ताय जाय बादुना बर' फायानो ठीक मुरागो बुका ताय बकरगो बुका आं दारो केनो बाजेटनि गे ताय सुनो रिफ्रि कांके जों सेफ्टिनि मा फायगा सिमता खरो बुसुक दङ दला जों एमने आपुरो दारो केनो केनो जों ब्लग हाबो जोंनो पारमिसन आदो बाने भिडिअ बाय कफ खालामनो थाङै नगर फायग्राव इनि कोजिन अक्साबो दुखमा जों दुखमा नायगो जों रकेन देब्रुमा फरगा दंगा आं फरगा दंगा सोमु एमंके रकेन देब्रुमा नि बुमु आन बुमुके रविन्द्र देब्रुमा को पारा आं के सरसदार पारा बिया बाजाने बेंक नि फाइमेन नर बर' फाइमेन जों फाइमेन जाय आङो उन्दैया मिटिं दङनि फाइमेननि न ओमफ्राय आजारा दाबो जोंबो बर' ताहाति गाय जों हाबियाना गारि बिसिं गाबाय थाया गारि बिसिं गाबानि परे बर' आतगा आक्रमण खायरै हिट बाय खिखारिनाय ग्लास बायनो आरो नांगौ जायो रबन ओमफ्राय आबन दै ओमफ्राय आसो दै आरा थाङै बाथागलाय आइथिखौ गतै बुरिखनिफ्राय आं संफैना माथि साङै तामनि बागै आबो हायिन kana abo atumsa abo tamni bagै जोंहा आबो बामुसायनिया atumsa sebar akromon खायो साबु ख्लाय नंना आक्रमण abo साबुख्लाय को दाबो राजन मथानि दर नखुनाय जा बरखौ कनफार्म दा बरं ख्लाय नों साइड मान थाना र नि सिउर साइमान बर मथाय तति साथ दा ताबुक नर ताम नाय और थाना फाइमेन निको सार को दङ लबि सार ताम खाय ताम सासा सारनि मथिङै जों बकासना खाय मिटिं ख्लायने फाइमेन नर फाइजा एमने तो मीटिंग नियानि जे सारेन्सिनि नंको तैखाय आरो मीटिंग नि किसा खानावै थानि मानि दा मानदानि मानदायनि फाइमानि सारनि नकनि जों फाइमानि यागल मिया एनसि सार कासुजाकमानि कारणे किसा आचुकै सालायनानै हिनाय यांगो खुमतियाव फाइतिनि खुमतियानिया हल बसकांगो त्रिपुरा मथा ना समबना बर' गाजागाव बाथागैनाय दल बुथुम लायजा जोंखौ साइमिया साबुनि दल माने पुलावता गांकाय सारवान सुकायाव मोनसेनि दल नं ना हिनाय ओंका तारपरेव आरो बाथा गांका ना एमले सारनो नुखा गांकाय बर' चपा सरिनाय उनको चपा सरिनाय गारिव हाबनानै दयरिया तारपरेव सार थिनि पिजि दंनाय ब गारिव दावैनाय ओंका उलो बर गारि ग्लास सोबाय लायखा बर' फाइमेन नि नरके जों गांके खुमतियाव थांमाने आरो कायसा आबुनि तैनाय कक सालायनानै हिनै दा खुमतियाव बर'खौ बुसुक बांना आरो बर'क बुसुक बरक तो आरो जागाव मथा मथि बांगो बरंनि बरक हयं यां मानि न
60-70 জন আর মানে কোনো কগ্রক সারা সাকা তাম সাপুইলা কোনো কক সালিয়া বরক মানে জাস্ট থাঙে বাথাক মানে ইয়াগুলো বরক নখরি কক সাইমালিয়া अंको थानी हिंगा न सार गारियाव हाबनानै बागैनाय याक ताक थागाय जों थानाय ताबो मोननाय के खाबरुन फायलायनाय सारनो तबा सरिनाय बुय खि काता बरक गांकन जों फार फायबाय काता बेंकि फायगा बाइके फायगा जों गांकै यांनि थांमोनि गांकै थांगांगा आयंगो बाजार दिगे नायजा बा आयं तिके थांनाय आयंगो कतिके गुरिवै फायगाता आयं जंबै लामा तिके रादापुर पिएसो डाइरेक्ट फायगाता निया सारेन सिनी घटना खोनावै दिनै अरो अंको खुमतिया मीटिंग नाकक मीटिंग हिंगो जों फायगा फायनायनि बिसिङाव जों गारनि सिनाव सलामायाखौ फायनाय बरक एमन आक्रमण खाया इ चाका बाय गारि वो खितारका गारि खितारमानि परे सारनो थापरा फंसारखा आबरक आरोनि जे ताबो कताल पार्टी रक्ता ओंखाय आबोनो थापरा फंसारखा रोखा बरक पाथर बाय खितारका इट बाय खितारका खितारमानि परे ग्लास बायनाय yang कुलुगु नांखानि इंको बख्रगो आबोनि परे जों हाय तां बायख्रोदे ताखुरक जतन बुझी चलि नांगन हनि सामानि बरक मास माने कसो कसो थानि हनैना दुरुं दांखाय बरक खितारो खितामान बे जों आरोनि फायबायखा फायै इको फाय मधुपुर थानाव रादापुर थाना फाय ताबो ना गारि बिसिङावलाय ना रखरावसो दं माने जों गारि बिसिङाव इको आनि बन्दु कासे दङ ओंखाय ताय टिजि दङ ताय ड्राइभार ताय एमएलए सार दङ ता ओंखाय सागो दुखु माने खरावसो दं सागो दुखु मानायखाय मटामटि आं बाय सार एमएलए माखाता बाहाय नि दं ताबो एमने तो आसो ग्लास बाय नांफाय माबा आसो गंले रबनि सिनि दंखाता ताबो कामनाय ताबो इको आबो नंथुन माने साबो खलाया जों बतो सिनिया बुंमाया गाबोनो ताबो जोंनि नायथां बाहिनी रक नायमाथां बाहिनी रक आबोनो तजन तो खायनां थुमता एफआर जाखाया खालाव एफआर तो खायाको तावनि बागै खायजाक ना मखनो दाउट आबो तामि बागै हेगे बर तारमाने न अरो जोंनो मिटिं खारिया आबो हाय बुंनि प्रश्नता मिटिं खायना तमाके बजागो मिटिं खाय तंमानि हे दारो न अंको न बेलबारि ब्लक अंकोता नि सिनेमके आनि सिनेमके आनि इंके अदिन दे बर्मा बपारन रजनि सिबे पारा दिनै प्रथम जों खबर मांखा दिनै लिडार्स र किसा कक सालायनाय पार्टीनि किसा कक सालायनाय ओंखाय डेभेलपमेन्टनि किसा कक सालायनाय नैनै खुमतियाव लोकेशन बुजा आं डिउटिमा फाके 11टा टाइम बहुत 11:30 टाइम सौतेना ओंखा थांखाना कोनो कक तो सायमालिया जेटा गारिनि नाखाखाना बरक गुबेक हनै साखा तेस आं किफिलनाय आसे बेसे सैमिया बर तिबर मथाने आरो प्राय 150 तो गारि कक सायमेना बरक अनो बुखा yang थाबराका ताव माने खमे खनाया डक्टर थानाय ओंखा जेमा तो गारि हाका आनि पिजि दंगो ते कोनै आनि पारानेन दंगो आनि आंबायनासो बरको गारि बिसिङावनो नखरि मैना ड्राइभार बो गारि बिसिङावनो दंखो आं जास्ट नखर द्रबनो बर फाना आक्रमण खालायफेक्या कोनो कक सायमालिया बर अबाहाके आक्रमण आना तिनि खायक्या साबो खायका नং ना आक्रमण अब तो डाइरेक्ट न तब सायमांका तिब्रा मथनि स्वर्ण कुमार नेतृत्व आरो जागाव बिनि पारा जांगायलिया कामखना आंगयनो दं आगे सिनि पार्टी दंनि पार्टी समर्थित जे पार्टी जेसबां खायथों आबा आन को गया जेसबां खायथों मत नाने को गया हाबे नों तिब्रा मथ जेसबां खायदि पार्टी जेसबां खायदि आं तिब्रा सा खरकसा एमएलए काम हायमा सोंनानै जतने अधिकार दंगो बा आनि सोंनानै अधिकार दंगो आं आबानो कोयनाय सिनि जत लोकरक तिब्रासा नाय तंनाय आनि कोय मामा तने जों पार्टी तिब्रासा थांया तिब्रासा थांता आंनानै बिनि दरकार पलिटिकल बाय पार्टी बाय कोनो थांता थांनाय आबा कामको हायपनो जों चेष्टा खायनाय एडिसि प्रशासन तरफ থেকে जों नुगो जे इलेक्शन आगे
ভাইরাল সংজাক বিভিন্ন ঘটনা মুখ ভাইলেন্স সংজাক আপনার ইলেকশনও ভাইলেন্স সংজাক নখর সকজাক বিভিন্ন মুখ সন্ত্রাস খাইজাক আপনি পড়ব তাবো মিয়া সিনি পার্টিনি সুপ্রিমো এনপি সার বননি যে মানসিক তত্ত্বারি আক্রমণ খাইজা जों যতন নগৈ দङ সারা ত্রিপুরা বড় দদফনি একজন ত্রিপুরাসানি মন্ত্রী রেভিনিউ মন্ত্রী जों যতন হাসেন করছেমান বজে বসে খাম টাঙা টাঙা जों আবল করছেমান তিনি বড় বড় যাব বংনি ব্যাপার जों বরনি অধিকার জিনিস করিকা आं सानाय তিনি রাজ্য সরকার শরিক দল বিজেপি আইপিএফটি শরিক দল ও জায়গাও শরিক দল হিসেবে গভর্নমেন্টনি রাজ্য সরকারনি কোনো ভূমিকা প্রশাসন তরফ থেকে মেন স্কিম দ্বারা এবং আফটার ইলেকশন এডিসিনি দ্বারা কোনো বংনি প্রশাসন টাইট করে এবং জনগণ প্রশাসন आं মনে খালিও প্রশাসন টাইট করে বাগৈ ন সারা ত্রিপুরা রাজ্যনি বিশেষ করে ওয়েস্ট ডিস্ট্রিক্ট खय डिस्ट्रिक्ट खय पश्चिम त्रिपुरा खय जत्तर आमसानि लुकुरक बिरमान कबल खालाया ताबो बरनि बय नाहारमुं अबतानि सानाखौ गैया जानजानि पार्टी आइडियोलॉजी दङ सामु खायनो नांनाय डेभलपमेन्ट सामु खायनो नांनाय त्रिपुरा एन्टायर एडिसि एरिया राज्य सरकार तरफ থেকে এবং এডিসি প্রশাসন তরফ থেকে দুটো মিলে খেলকে তেবা সিনি ত্রিপুরাসানি ডেভেলপ নাই ওদিকে जों সিনি নাহারমু ও জায়গায় তিনি হিংসামূলক নাসলিমুং কাইসান নাসলিমুং পার্টি সেংলাইबाय তিনি দফা थांचांनि दफा से नासलिमुं थांगौ नों তিনি दफा তিনি आना তিনি आं मानदाय एमएलए न आना बुखा गारि टक्सरका आबोबाय सारा त्रिपुरा बरनो नों मथां मागलाक हयमुं तंनाय हामजामुं तंना नांनाय हामजामुं तंखायसे सारा त्रिपुरा राज्य नि बररक लुकुरक आव निनि सापर्ट खायनाय नों तिनि बनो हायखयो तिनि फाम दङ पार्टी तिनि दङ खाना करै हायफोनो जों माग बयनाय जारामति साम तिनि खायजा बेलाय जगयनो आं दिक्कार जानांगौ जोंनि आइपिएफटी तरफ থেকে এবং বিজেপি আইপিএফটি তরফ থেকে आं निन्दा जानांगौ प्लास आंनि व्यक्तिगतভাবে आं दिनै बेलायखिनाव चेलेन्ज सुखा आव दफा थांचा हनि सामानि जिनिस आबो हामासाय मिलिगिस थांजा अमति सामताङै दफाखौ थांचा फायमेनिया बबुगारा प्रदोतनि कमेन्ट्स बरक मानिया मानोथो माने ता बिनि व्यापार जों आबा साना थांजा आं साना थांजा बंनि पार्टीनि व्यापार बंनि आइडियोलॉजीनि व्यापार हायफोनो निनि आन्दारनि से बर' निनि कमान्टै नों आंनि बयमुं अबन दंनाय बबुगारानि नेतृत्वे जारा तिनि त्रिपुरा माथा परिचालना एडिसि प्रशासन उनके काहाम का गने सांगतांदै हायफोनो त्रिपुरासा बा गुमुन दफाबाय हिंसामूलक साम खालायनाय बुहुत तगै नाव खर सगैनाय कायसा बुखायनाय दफा गथ'खौ गाखोमोनिया आबोनो मुथु खायनाय दिनैनि बेलै हाखांका एकदिन दुखौ खोन्दो खानालिया ताबा आं डक्टर थानाय ताबके थानाव ताबा आं डाक्टर थाना खायाखौ जास्ट ताबो तो उसी फायजा बरबाबो बबा गतन असर थांनानै अरपाय आं ताबो हस्पिटाल एडमिट नाय आं खुनु एकदम खानाया या देबरातिक माने yang pun kena yang itu, dah gelas kopulung anu sakam, juta thajong thanong kopulja. Asa pun ni logi konglai gelas kopul tiba, mana pun tu kabel it orang nangai minum bakar. Tabuk APR kelajang aja, borok ni. Korak busung ni mungkin APR identify dia apa? Particular kaisa sini wong, bini ni tertiar tu. 100-150 orang buma abdu sini. Identify kaya dia mana? Identify korsa ang sini wong. अबनरां एफार तामबुमु मे स्वर्न कुमार दबमा तानि बर जांगाइला बुफान बुमु साइड बुफान बुमु आं आसलमाया कारण बबस सबसन सलिमा बा बुफान बुमुला साबला संदों बुफान बुमा कालेक्शन खालायनाय
Untuk bilai di mana? Oi, kisah peliknya. Nggak, kayak